हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो लोगोसे आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोन बयनोबो जासि हरग्रोनाय जाबाय। ओमफ्राय नै जोङो दा नलेज फेस्टिभेलावहाय दंफैयो आरोना दिनै लास्ट डे। ओमफ्राय आं दा फार्स्ट डे खालिबो भिडिअ बानायखादोंमोन, ओमफ्राय आङो गासिखौबो देखायजोबनो हायाखैमोन। ओमफ्राय आं दाख्लै देखायैफोरखौहाय दिनै जा हायो एसे देखायगोन आरोना, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। बिदिब्ला वाव मादै दांदों 1800 बे बायदिसिना माबा फुथुला बानायनाया बेहाय बे मिटिं जानायालाय बे गोजौ गिदिर उरायबाय थानाया स्टेसनाव भिजिट माबे 8000 अबे 8000 आयै बेयो बेसेबां इयो 3800 बै ब्लाउसालाय आयै 2800 बे इन्दिनि नामाथाय पियर इन्दि चाइनिज इन्दि मास्क बड' सेरिकालचार मिशन एम्फौ मासलै बैयो एसे लाबोखादों बिलाइ एम्फौ muga nilai muga nilai mulberry senang kagum nih arangan lihat hasilnya nih bang exam ini nih jam nih 이거 파는 아마 파는 비스방 라이브 있죠? 어? 18호 बिराद मोजां ब्लाउस दख'ना नैबे इन्दिनि दा दानि नायबोनाया ने बेसेबांथाय आं बेखौ जा मोजां मोनबाय kalau bukan lu gini mah स्लां स्लां gini gitu मादै नैबे बेसेबां मादै 15 मोजांमोन बैयाव 18 होनदोंमोन ना बै मोजां ini sih tanah Bandeng kencang mainnya 3000 नै जि साइज दं माबा माबि औवानि दंफांनि गहेना
Wow. Shona malah baनायजोबना. बेबो औवा औवानि सना. नैबेखौ. औवानि सामस. गारबा. सिखा. सना माला. औवानि गोजा गासिबो. Babre, papa. That you made this evening so special. You know, Shri Rameshwar Devi sir, Shri Pramod Bharosa, thank you so much for inviting me. Shri Yuji Brahma sir, your Hindi is phenomenal sir. I need to learn a few poetry from you now next time sir. Thank you so much. Shri Kathiram Bharosa, Professor Lai Shwan sir, Shri Arup K. Datta sir, with all executive members, all MLAs, former president of Guru Sahitya Sabha, Shri Choran